समाव सफैनो थाखाय बे समाव जोंनि फंबाय नबोजोनाजों सफैबाय जोंनि गेजेराव आङो गिबियावनो जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गांसे आर'नाइ आरो बिबारजों मान बावगोन जोङो मानगोनां बाहागो लागिरि बिथांमोनखौ एसे गोजान जानानै फावसायनो थाखाय खावलायदों बयबो सुबिदा जानायनि थाखाय एसे फावसायनायनि थाखाय खावलायदों बयनिबो सुबिदानि थाखाय एसे फावसायनो थाखाय खावलायदों बयनिबो सुबिदानि थाखाय एसे फावसायनो खावलायदों बे समाव आङो जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों गिबियावनो नबोजोनारि फंबायखौ मानगोनां आफादगिरिखौ मान बावनो थाखाय खावलायबाय बिमा बिथांखौ जोंनि मानगोनां आफादगिरिया मान बावगोन आरो बिथांनि नार्जारि बिफा बिथांखौबो मान बावगोन